YouTube फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकम बेक टु माय चेनेल जलनजों गासैखौ बरायहरबाय बिराद दिननि उनावहाय व्लग दिनैहाय जों थांनो नागिरदों इमारजेन्सि एकदमबारे नलबारियावहाय फिसा फिसा बुस्थु लायनो होननानै बेटु नै आसोला माने बिनो गरमनि ड्रेस नांगौ जानानै फैबाय जेबो ड्रेस गैला दाख्लै मादैया होनाय बे गांसेल'सै ओंखायनो ओमफ्राय उनावहाय बावखुंग्रियाव थांगोननिबो एसे शपिं खालामनो नागिरदों जोङो दिनै ओमफ्राय उनाव मोनसे फिसा खामानि लानानै थांनो नागिरदों आरो थ' नायलांबाय थादो नुगोन मा मा मावो जोङो ओमफ्राय जों बावखुंग्रियाव फैगासिनो दे बावखुंग्रिनि लोगोफोर नेनानै थागासिबो ओमफ्राय जोंना डिउटिया बबावबा थांनो ओंखारबा बेनो मोनसे बेहाय नेनांगौ डिउटि खालामनांगौ दसे सकिदारि खालामनांगौ नङाबा जाया जोंनिया 2 घन्टासो दा बेहाय सकिदार खालामनांगोन जोङो होमबासो मोनगोन बेटु आं ओमफ्राय उनाव रानि थांगोन जाहानि माला फैयो नेनोसै गारिखौ आं दख'ना गाननो गोसो गैयामोन माने दा बेटुखौ बोगथिंनायावनो दख'नाया सेस माबा जालांजोबो खिन्थु आरो गैयाना जेबो ड्रेस गाननो गोनां ओंखायनोथ' गानबाय बेखौनो बैसागुनि गोमो गोजा गानबाय आङो ओमफ्राय फालियासो जायासै गैया नालाय सोरनोबा टसक नांगौ नामा टसक माखौ दांदेरो खोबना फैलायदि खैना नांगौ जादों जानो खैना नांगौ जादों दे लोगोफोर मा दै सिरि लानानै थांलायलै सिरि खान्थाला बिदि गिदिर गिदिर जाजोब्बाय ओमफ्राय ओंख्रि जानो लुबैबाबो मोनजाला खारन बिराद थाव खान्थाल ओंख्रियावहाय ओंखायनोथ' आं दा थाव एसे एभयड खालामथ'दों आरो एसे हामनाय नुदों ना लोगोफोर दासो एसे साफा सिल जाबाय ओंखारबा जि नायहरखोमाबाय थायो जोंखौ माने जों थांनो ओंखारबा नङा बेटुखौ लाङो बाहेराव होमबाना ओरैबायदि खेयाल थाबाय थागोन इयो ओइ जाबाय दे दहायनिफ्रायनो जाबाय दे राजाया होननानै जों बबावबा थांनो ओंखारदों ओमफ्राय गैया ओइ इखौ जायो नामा आं दाउथाल साइसनि गथ'लै जेराव थाङो इखौनो नै इखौ जायोनो नायलाय इखौखि सोरबा दा जानाय टाइम बबावबा थांनो ओंखारनायाव होमबा नों आबौजों थालांदो आं इखौ हानना होलांनोसै दे अके गारि दंना गैया आरो ओइनि टेम्पु गंसे दंखायो ओंखारनोसैहाय नै टेम्पु दंखायो बेहाय गाखोनोसै ओइ जाया दा मेथाइ जायो बे टेम्पु थांनोसै बरमानिफ्राय आरोबाव गारि सिखारबाय दा गुदुङानो बारजोबबाय मुग्रुं मुसि ओमफ्राय दा बेनिफ्राय आरो टेम्पु हमबावनांगोन मोनखाबाय थांखानोसै गाखोदो रानि फैयै दं मोनफैबाय नलबारि ओमफ्राय बेटुआ नैबे हस्पिटालाव जन्म जादोंमोन मेदिनावबा लाखिबाय मोनफैबाय नलबारि ओमफ्राय दा बेनिफ्राय आरोबाव थांबावनो नांगोन बेटारि रिक्साजों माबायाव मा होनोमोनलाय बिशालाव खिनियानो बेटारि रिक्सा नैफोर मोनलाबायानो दामि दखान लानजाय गोलाव जाग्राफोरनि गोजा ओइ थांगोन नामा नाथ' ओइ मोनगोनथ' आनो दामि थिंजाय लामा आरोबाव थांबावो थिंजाय दंबावो नैबे जाहैबाय मस्जिद मा जायो ए जाहैगोनथ'
दा जाथ'यैहाय नोंनो इदि रिक्सा लाबाय ओमफ्राय थांनोसै दा बिशाल आलासि नायफोरखौ ना मस्जिद बेफोरो जिन्दगी इखौ मोसानो हमथा दे नलबारियाव फैया बिराद गोबाव जाबायमोन ना रानि माला फैदोंमोनलाय इनि जन्मनिफ्राय फैदो खनसे खननैसो बार्थ सार्टिफिकेट बानायनायावबो फैदो खोमा होमबाबो बोसोरनैया जानांगौ फैया खनसे बिशालाव फैदो नामा राजा एसे देरनानै हा नोंथ' फैयोमोन र' जों फैयामोन ओइ आं इदि जि किउट किउट नुखायो गथ'फोरनि माबाखौ स्कुल ड्रेसखौ बिशाल जे मामा दं ओमफ्राय इखिनियावनो सिरियाल बिराद बुरजा मल दङ मोनसे ट्रेन मोनसे स्मार्ट बाजार ओमफ्राय इथिंजाय मोनसे दंबावो आरोबाव मामोनलाय इनिया अभिमार्क बिशाल आमी এতিয়া দিব নোৱাৰো र' बेसे टाइम लागोन सों फाइनाली बिशाल बिशाल मा लागोन रानिया ओइ नै नायलाय रानि आंनाबो नै इदि सेम दंखायो इदि आयनायाव नायनानै बुहुद हामबाय दस' आङो रानि बुहुद हामबाय दस' होनदो रानिजों समान जानांगोन मा होगोन इखौल' होनलाय दानो जागोन आङो माबाफोरजों गाननो मा नाय आं सेन्देल नायनि र' सेन्देलाबो नै मा नैखौ मोजां नुबाय नोंसां आयौ इदिसो गस्ला नायबाय बाबखौनो गांसेबो चुज खालामनो हायासै बिदिनो जायो आंना शपिं मलफोराव फैबाथाय एख' माबा अबेखौ मोनसेया फसायगोन बिदि जानानै होयो ओमफ्राय बिदिनो थालाङो ओमफ्राय गाज्रियासो थांगोन दे दा ओमफ्राय रानि बेखौनो लानो खोन्थादों रानि हे ओइनि ओमफ्राय आंहा दा गुफुरखौ फसायबाबो गुफुर मोनलाब्रा गथ' गोनां मानसिना एकदमबारे दानो माबायदि जागोन मा मोनो पेन्टिब्रा मोनबाय ओमफ्राय इ गथ' सासेखौ नायदो दा बेथुनि फाला इनि उनाव फैनानै माबा मोनसे लांनांसिगोन आरोना रानि थांनोसै बेथुनि थाखाय लानो गोजौआव आरोबा बिबारफोरा दङ दानो नुबा लानोसै र' नैबे किड्सनि ना मानि गायो गोलैगोन दे बेखौ मोनसे जायगाथिंजाय लांनो हानाय नङा रानि ओइ जायखिजाय ओमफ्राय नै किड्सफोरनि सेक्सना खालि ओमफ्राय थाङै मेगना वाइटआवल' थाङो बेफोर हिन्जावसाफोरनि ड्रेस दङ खिन्थु हौवासाफोरनिया ओरैबायदि खम जायो फाग्ला ओमफ्राय सासेयाथ' नुवाखै नै एरियाथ' दंखायोमोन गुलुनाव Lu? Oy, gosto naik nama nengke. Harba mamba, langsakan man sepuluh. Oy, pido, hari? Boy ba? Ini maba mi Thai nang kenali. Pido thang se. Mudang deh. Mana mudang soisa? Dah, ikut final kalau mbak. Ikut mudang tu nak mbak. Hello mbak. That's the buy. First time, Iman pergi shopping. Dekat dia tu. Bilang apa? Nah, ya. Ang nasi, mansi pirat pirat.
थांसै जोंहाबो बेटारि गारि लालायनोसै टेम्पु गाखोबाय दा टेम्पु लायनो बेटारि रिक्सा दा थांसै टेम्पु स्टेन्डआव लागि बरमा मोनसे बुस्थु बायबावनो दङ बेखौ बायलांनांगोन नङाबा जानाय नङा नायनोसै लामा थांग्रोबाय थानोसै बिराद भिर जायो जोंना नलबारियाव माने खाथियाव बेल'सो एसे गिदिर सिटि ना सब साइडनिफ्राय फैजोबो बेवहायनो नैबे मोनसेया जाबाय स्मार्ट बाजार नैबे बेहायबो बिराद मोजां मोनो ओमफ्राय नैबे गंसेया जाबाय ट्रेन नैबे गोदान खुलिनाय बारा बुजायाखै दां जों सिगां फैबाय थाबा गैयामोन इयो बेहाय मोजां मोनो इयो बिराद मोजां माबा मोनखायो कुर्ताफोरखौ बिराद मोजां मोनो एसे माबा बिसानिखौ फालतु थार्ड क्लास मोनो आं अब्बासो मोजां बा मालाय पिनाया बायदावलाय नोङो बायदावलाय आयौ पिना बेसेबांल' दम जाखादों जाथारसैलै आङो पिन मारिनो रोङा बाय स्टाइल बाजार नैहायबो दानिया बे गोदान एकदमबारे गोदान खुलिनाय शपिं मल जाबाय दानिया माबायाव मा होनोमोनलाय नलबारियाव आरो मोनसे दंबावो ओइथिंजाय एम मार्क ना मोनना इयो बि मार्क दङ ओइथिंजायसो सेल किता बेয়া হলে ভাল কৰি এটা মেকানিক কৰে berbakat এইবিলাক কয় বাইদেউ ওয়ারেন্টি আছে আপোনাৰ terus kelani garbanane selamna santan ini kan ya ayo halo hai ani sih kan boy sudah bisa keluar itu oke dah hampir जोङो रेस्टुरेन्टआव जानोसै ओंखाम उखैबाय बेथिंजायबो जागासिनो फट' सेसन माबाफोरखौ खुरैफोरखौ साफा जमा दोनलायो आरो दानिया जेराव थां बेखौ नुखागोनानो जों सोलाजिलाबाय माने हिनजाव मानसिफोरा बेखौ हौवाफोराथ' थाल लाया बिदिखौ हौवाफोराथ' माला मोनजागोन थोरसियाव माला बेबायदि जायो बेलाय आङो सिगांनिफ्रायनो बेहाय हाबफैबाय थायो दे माबा कलेज फरायबाय थाबा बेहाय बरमायावहाय नलबारियाव फैनाय जाबाथाय सिगांथ' बहुद फैयोमोन आङो फेस स्किन ट्रिटमेन्ट खालामबाबो माने फैबाय थानाय जायोमोन आं मासावनो खनथाम गाहाम फैबाय थानायजों ओरैबायदि सालमाय ब्रेव जाजोबदोंमोन आंनियाव बे ट्रिटमेन्ट खालामै हामदों आरो आंना ओमफ्राय इ टाइमाव बिराद फैयोमोन आं नलबारियाव बेहायनो जाबाय थायोमोन आरो ओमफ्राय मोनसे इहाय दङ ओमफ्राय इहाय मोनाबाथाय इहाय फैयोमोन आङो मोजां इहाय थाब जायो आरो इहाय आरो बिराद गोबाव लायोमोन आरो खिन्थु मोजां मोनो आं बे मोननैखौ बिराद मोजां मोनो दा बिराद मोजां खालामबाय बेखौ एसे दावराव जानाय आं बोगोन होननानै जानो एकदमबारे लेथ्रा खालामजोबगोन ओइ पटें नायनो स्टाइल बाय जाखांबाय थांनोसै टेम्पुआव बरमासिम थांलायनोसै ओरैजाय थांनो हागौमोन बागानपाराखैजाय खिन्थु आं मोनसे बुस्थु लांबावनो नागिरदों बरमानिफ्राय ओंखायनोथ' बरमाखौ थांसै नैबे जियाना रेस्टुरेन्ट टेम्पु गाखोबाय आंबो गानोसै गय जानो लुबैबाय गय जानो नामा इंलिस जोब्बाय अबस्था गैया माबा सोरबा माबा बायदिसो नुबाय
ओइ जोंनाव सासे आंगि फैबाय थायोमोन इदिसो नुबाय देवबारि ना मामोन नङा देवबारि नाथाय माबायदि खालामसो बे गस्ला गुफुर गाननानै ओंखायनोथ' आरो गस्ला गुफुरसो बायबावदो नायलाय मिथिखायो माबायदि खालामो होननानै आरो गस्ला गुफुर बायबावदो इ न'यै मोजां नंला बा नै दा थांनोसै नङा बिराद मेंजोब्बाय अबस्था गैला सानबार्न जाजोब्बाय आयु मासे गरम मोनो गरम मोनबाय गरम मोनग्रा जाबाय अयथासारनो बासा थांगोन जोंनि साइडनि बासा थांग'बाय बेखौ मोननाय मोनबालाय आजादि न' सहैबायमोन दा आरोबाव बरबरियाव ओंखारनांगौ आरो इनिफ्राय बेटारि रिक्सा लालाय मेलाथारहाय जोंनिया दे दा थांग्रोनोसै नै जोंना बरमायाव मोनलायबाय जोंहा बरबरि ओमफ्राय दा बेनिफ्राय बेटारि रिक्सा लालायनांसिगोन ओंखारलायनोसै दा थांसै मोनबाय ओइ लायहैनो दङ गारिफोरा बेटारि रिक्सा लालायना थांसै